खुलुमबाय, आं रिंखि ब्रह्म। नोंथांमोनखौ आंनि गोदान चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो इसोरनि अननायाव आंबो मोजाङैनो दङ। एक्चुअली आंनि चेनेलखौ खुलिनाया गोबावानो जाबायमोन, बाट समनि आंखालाव आं बिदि जेबो भिडिअसफोर होनाय जायाखैमोन बा लाबोनाय जायाखैमोन। दायो आङो सिगांनिख्रुइ फ्रिसिन जाबाय। स' आङो जिहेतु आंनि लाइफ जार्नि बेखौ मेम'रि गालांनायजों लोगोसे नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांबाय थासिगोन होननानै आं सानबाय। दिनैनिफ्राय आङो भिडिअसफोर लाबोबाय थानो नाजासिगोन। नोंथांमोना आंखौ मानि सोमोन्दै बा मानि बागै भिडिअसफोर लाबोजानो लुगैयो बेखौ कमेन्ट सेक्सनाव बुंहरब्लानो जाबाय। आङो नोंथांमोननि लुबैनाय बायदि भिडिअसफोरखौ लाबोनो नाजागोन। स' आङो आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ अनसायगोन आरो सापर्ट खालामगोन होननानै, आरो आंनि गोदान गोदान भिडिअसफोरखौ नायबाय थानो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन आरो लोगोसेनो सेराव थानाय बेल आइकनखौबो थुनानै होगोन होननानै आसा खालामबाय। गोजोन्थों, खुलुमबाय।